लोगोफोर, नोंसोरो दा सोरनिबा पस्टआव लाइकआ बिसिबां थांदों, बिसिबां लाइक मोनखो बेखौ नुवाखै जानांगौ। मानो होनोब्ला बिसोरो गाव गावनि लाइकखौ हाइड एबा नुयै खालामनानै लादों लोगोफोर। मा नोंथाङाबो बेबायदि खालामनानै लानो सानदों नामा? नोंथांनि पस्टआव, नोंथांनि फटकआव बिसिबां लाइक मोनखो, नोंथांनि रिल्स भिडिअ'आव बिसिबां लाइक मोनखो बेखौ मालायफ्रा नुनाय नङा, अनलि नोंथाङाल' नुगोन। जुदि नोंथाङाबो बेबायदि खालामनानै लानो सानदोंब्ला बे भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलां। दा गोबां मानसिफ्रानो बेबायदि खालामनानै लानो रोंखायो आरो गोबां मानसियानो रोङाबो। दा सासे मानसिया आंनाव कमेन्ट खालामनायलाय आङो नोंथांनि गेजेराव बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय। दा जोङो गाव गावनि लाइकखौ हाइड खालामनानै लानो थाखाय एबा नुयै खालामनानै लानो थाखाय जोङो नैबे प्रफाइलाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो सेटिंस प्राइभेसि अपसनखौ नागिरनांगोन। नै गाहायाव लाबोनानै सेटिंस प्राइभेसियाव खनसे थुनानै होदो। बिनि उनाव नैबे सेटिंआव खनसे थुनानै होबावदो। बिनि उनाव जोङो मोनसे अपसन नागिरनांगोन लोगोफोर। नै नोंथांमोना नैबे आं थिर आइकन होनायाव खनसे थुनानै होनांगोन रिएक्सन अपसनाव। दा आं बेयाव खनसे थुनानै होनोसै। बिनि उनाव जोङो नैबे मोननै अपसन नुगोन। जोङो जुदि गाव गावनि भिडिअ'नि लाइकखौ हाइड खालामनानै लानो सानदोंब्ला जोङो नैबे गाहायनि अन इउर पस्ट एन्ड रिल लोगोफोर, जोङो नैबेखौ अन होनानै लानांगोन। नै बाहाय ब्लु टिक नुदों, जोङो बेखौ अन होनानै लाबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि रिल्सआव बिसिबां लाइक मोनदों, नोंथांनि फटकआव बिसिबां लाइक मोनदों बेखौ गुबुन दस्राफ्रा नुनाय नङा, अनलि नोंथाङाल' नुनो मोनगोन। दा लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि फेसबुक पेजआव दिनैसो गोदानै फैदों, अननानै आंनि पेजखौ फल' खालामनानै लोगोसे नटिफिकेसनखौ अन होनानै लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ' लाबोब्ला नोंथांनिसिम सौहैयो।